हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबालायबाय नै जोंहा दुब्लि बारियावसो माइ फोराननाय फुखांनो फैदों नै आइलाय जोंनि माइ फोराननाया लोगोफोर इयावसो फोरानफैदों जोंना नै मैयानिफ्रायनो फोरानदों लोगोफोर रानबाय आरो साननै जानायखाय माइ बोराय माइ गोरान फुखांनो फैदों लोगोफोर माइ फुखांसै जोंहा नै गुमैजों दिनैहाय रानबाय माइ बोरायखा नालाय गोबासो होखादों ने दसेनो रानो ने माइ बोराया माइ फुखांसै लोगोफोर जोंहा नै गुमै आं ओइथिं बेसर फोलाबायजोबदों बेयाव लांदाङाव लांफैदों आरो न'आव साया जानायखाय लोगोफोर नै जोंहा दा माइ हबाय आरो बस्थायाव सोनानै लांसै न'आव बांद्राय बुरजा नङा आरो लोगोफोर 4.5 मनल' बस्थाब्रै आद्रा नै दा गुमैया हगासिनो सनाफोर न'आव साया जायो नालाय नै दुब्लि बारि लांदाङावसो लांफैनांगौ आरो साननै लामबाय आरो रानबाय दा आंहा नेटखौबो खोनसै गुमैया माइ हग्रा जादों लोगोफोर नै दा बस्थायाव सोखांजोब्बाय नै थेलायाव बजाय होबाय गुमै मोना न'आव लानानै थांसै सनाफोर नै बजाय होगासिनो नै माइ फुखांनाया नानिया बाजाबोबाय मा लाखो नोंहालाय बन लाबायलै अर सायनो बन गैथारला अर सायनो बन लादों बेहा माइ लामनायाबो नै एसे गोजानावसो लोगोफोर दुब्लि बारियावसो नै बोलांग्रोबाय माइखौ
อันนี้गोलैगोन नै लोगोफोर एबार ओंखाम ओंख्रि संनोसैलाय नै दालि सुनानै लाबाय दालि जहल ना एवनोसै बे अमा एवनोसै आरो सनाफानि सुखानानै लाबाय रेडि जाबाय दालि रुबाय लोगोफोर खोरदैजों ना संनोसैलाय खोरदैखौ एवग्रोबाय आङो खोरदै एवग्रोबाय रबनो नांगौ ना होनोसै ओमफ्राय ना होनानै बिदै सिथेब बानायनोसै ओमफ्राय दालिया गोदौगासिनो दालि जला लोगोफोरनि आंना साराया दुंबाय आङो अमा बेदरखौ एवसिगोन थाव होनोसै आङो लोगोफोर अमा बेदर फ्राय एवबाय आङो लोगोफोरनि आं बेखौ नाखौ खोरदैयाव होनोसै आरो नै आंना खोरदैया जाबाय आरो एवनाया ओमफ्राय आं बे नाखौ होनोसै नै दै होनोसै दै होबाय गोदौ होनोसै फानलु देनायसिनोसै दैखौ एसेल' होबाय आं मोनबाय थाथोंसै नै मस्ला मस्लि होनोसै दा दसे खोबहाबनायनि उनाव ओरैजाय दालिया मोनबाय लोगोफोरना दालि जला जानोसै लोगोफोर खोरदैजों एवनानै आं नै दुन्दिया एरि होबाय मस्ला मस्लि होखांनानै लोगोफोरनि आंना दा अमा बेदर फ्राया मोनबाय आरो अमाया मोनबाय खांनोसै नै लोगोफोरा ओंखाम जानोसैलाय ओंखाम खुरबाय ओंखाम जानोसै जोंहा मोनानि ओंखाम जानायखौसो भिडिअ लाबाय दे लोगोफोर